खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटीनि जालुकबारिनिफ्राय गुवाहाटी पुलिसा सासे नंखाय डक्टरखौ एरेस्ट खालामदों रायजोजों लोगोसे गासै भारतआवनो दा कोविड-19 नि गोसारनाय आरो लोमजानाया जेरैथिंबो गोसारदों जाय समाव जोंनो गोबां डक्टरफोरनि गोनांथि आरो मोजां फाहामथायनि गोनांथि जादों बे समावनो गुवाहाटी पुलिसा गुवाहाटीनि जालुकबारिनिफ्राय नंखाय डक्टर हमनो हादों नंखाय डक्टरनि मुङा अमित कुमार बिथाङा नंखाय मेडिकेलनि डिग्री लानानै गुवाहाटीनि जालुकबारिनि लेजार एन्ड स्किन क्लिनिकआव गोलाव समनिफ्रायनो डक्टर महरै खामानि मावगासिनो दंमोन अमित कुमारा गावखौ MBBS ग्रेजुवेट आरो डार्मेटोलजियाव MD खालामनाय होननानै सिनायथि होयोमोन आरो बिथाङा गावखौनो स्किन एबा बिगुरनि स्पेशियलिस्ट सेक्सुवेलि ट्रेन्समिटेड डिजिज कस्मेटिक लेजार ओबेसिटी आरो खानायनि स्पेशियलिस्ट होननानै सिनायथि होयोमोन नाथाय दा बिथाङा पुलिसनि आखायाव हमजाबाय आरो बिथांनि हेंथायै गोख्रोङै नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दं होननानै मिथिहोदों फिसा दायनि थाखायनो खेबसेयैनो सानै गथ'साफोरखौ बुथारनाय जाथाया जादों बे जाथाया खोला सालमारा मानकाचार जिल्लानि बेराभाङा गामियाव जादों जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला इमानुल हुसैननि सानै उन्दै फिसाफोरा गावसोरनि बोरमाखौ लामा फारसे होहरदोंमोन आरो बोरमाया आलिउल इस्लाम मुंनि सुबुंनि नखराव हाबहैदोंमोन बेयावनो बे दायनि थाखायनो दुथां गोसोनि आलिउल इस्लामा सानै गथ'साफोरखौ गोबौ हाथियारजों दाननानै बुथारदों बेबायदि इनाय खालामखांनायनि उनाव सानै गथ'सानि गोथै देहाखौ बुरलुंबुथुर दैमायाव गारहैनो नागिरबावदोंमोन नाथाय बे खौरांखौ मोननानै नखरनि मानसिफोर सौहैनायाव गोथै देहाखौ मोननो हादों दुथां आलिउल इस्लामा बे जाथाय जानायनि उनाव खारखुमानानै सासे नाव सालायग्रा रकिबुल हुसैननि न'आव खारखुमानानै थाहैनायखौ खौरां मोननानै ओनसोलनि सुबुंफोरा थांनानै रकिबुल हुसैननि नखरखौ बुफाय बुसि खालामहैदों आरो गंसे मटर साइकेलखौबो सावनानै होदों बेबायदि दुंहाव थासारि सोमजिनायनि उनाव सुखसार पुलिस थानानि पुलिसफोरा थांनानै थासारिखौ सामलायहैदों थांनाय माखासे सान सिगां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल इयार आनजादखौ फैगौ 1 निफ्राय 15 आगस्टनि गेजेराव जागोन होननानै फोरमायथिदोंमोनब्लाबो दा आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेट्रिक आरो एचएस फाइनाल इयार आनजादखौ 15 जुलाइनिफ्राय 20 जुलाइनि गेजेराव खुंनायनि खोथा होदों आनजादखौ कोविड-19 नि नेमखान्थि ससियेल डिस्टेन्सखौ फालिनानै हौवासाफोर आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै खुंनाय जागोन होननानैबो मिथिहोदों बिथाङा आरो सानसे नङाब्ला साननैनि थाखायल' आनजादा जागोन नाथाय 1 जुलाइआव कोविड-19 नि पजिटिभिटी रेटआ जुदि 2% एबा बेनि खम जायाब्ला आनजादखौ खुंनाय जानाय नङा फरायसालिनि इभालुएसननि सायाव नोजोर होनानै फरायसाफोरखौ पास खालामनानै होनाय जागोन होननानै मिथिहोदों बिथाङा मख'नो गोनांदि दासान्दि रायजोआव कोविड-19 नि पजिटिभिटी रेटआ 3.07% बेयो खम जानानै 1 जुलाइसिमाव 2% एबा बेनि खम जायोब्लासो आनजादखौ खुंनाय जागोन मानोना फरायसाफोरनि जिउखौ लानानै रिस्क लानो हाया होननानै फोरमायथिदों जुदि आनजाद खुंनायनि थाखाय थासारिया मोजां जायोब्लासो आनजादखौ खुंगोन बेनिखायनो फरायसाफोरखौ फरायबाय थानो थाखाय बिथोन होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'नो गोनांदि आनजादखौ सानसे नङाब्ला साननैनि थाखायल' जागोन होनदोंब्लाबो मा आयदानि सायाव आनजादा जागोन बेनि जेबो खोथा बुंथियाखै बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मेट्रिक आरो एचएस फाइनाल आनजादनि सायाव खोथा बुंनायनि अनगायैबो 15 जुनाव ओंखारनो गोनां गोदान SOPनि सायावबो माखासे खोथा बुंथिदों बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 15 जुननि उनाव जिल्ला हिसाबै कोविड-19 नि पजिटिभिटी रेटखौ नायनानै मिनि लकडाउननि नेमखान्थिखौ गुरै खालामनानै होगोन अदेबानि जाय जिल्लायाव कोविड-19 पजिटिभिटी रेटआ खम जागोन बैफोर जिल्लायाव मिनि लकडाउननि नेमखान्थिफोरखौ गुरै खालामनानै होगोन बेनि अनगायैबो मैयानि सानाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुख्यमन्त्री शिशु सेवा आसनि बिथांखिनि गेजेरजों कोविड-19 नि समाव कोविड-19 जानानै बिमा आरो बिफा गोमाजानानै मावरिया जानांनाय गथ'साफोरनि मुङाव 7,81,200 रां फिक्स डिप'जिट बेखेवनानै होदों जाय फिक्स डिप'जिटनि गेजेरजों मोनगिरिफोरा दानफायाव 3,500 राङै मोनबाय थागोन आरो बे रांखौ 24 बोसोर बैसोसिम मोननो हागोन बेनि अनगायैबो कोविड-19 जों रान्दि जानांनाय आइजोफोरा 2,50,000 रां CM रिलिफ फान्डनि गेजेरजों मोननो हागोन आरो रान्दिफोरा पेन्सनखौ दानफायाव 300 राङै मोननो हागोन दैज्लां बोथोर सफैलायबाय
गोबां अखा हानायजों दाब दाब ओनसोलफोराव दैबानाजों जिउ गोमानाय आरो बिल्डिं गुग्रुबनानै जिउ गोमानाय जाथायाबो बांनायनिफ्राय बांलायबाय। सानफ्रोमबो अखा हाबाय थानायनि जाहोनाव मुम्बाइनि मालादआव बिल्डिं गुग्रुबनानै 11 सुबुंनि जिउ खहा। मुम्बाइ मालादनि निउ कालेक्टर कम्पाउन्डआव जादों बे जाथाया। गंसे 3 थाला बिल्डिंआ हरनि समाव गुग्रुबनानै गंसे बिल्डिंआव गोग्लैहैदों, जायजों 11 सुबुंनि जिउ खहा जादों। 11 सुबुंनि जिउ खहा जानायनि मादाव 8 गथ'साफोरमोन, जेराव बयनिख्रुइबो उन्दैसिन गथ'आ 1 खावसे बोसोर बैसोनिमोन। जाथायनि उनाव पुलिस हानजा आरो अर खोमोरग्रा हानजाया रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावफैदों। BMC डिजास्टार मेनेजमेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला 18 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों, जायनि मादाव सासेनि थासारिया जोबोद गाज्रि। जोखोम जानाय गासैबो सुबुंफोरखौ BA देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो मिथिहोदों। जाख्ल'नाय गैयै सरखार दानायनि मुङाव स्ल'गान होनाय UPPL दोलोनि हेंथायै जाख्ल'नायनि अजद होदों रायजो राजाफोरा। उदालगुरि जिल्लानि ननै सेरफां बियाबनि सिङाव गुरु बाजारनि VCDC UPPL चेयारमेन सादेक आलीनि हेंथायै जाख्ल'नायनि अजद होदों रायजो राजाफोरा। रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला UPPL चेयारमेन सादेक आलीनि दैदेननायाव प्रधान मन्त्रि आवास योजना PMAY बिथांखिनि गेजेरजों न' होनायनि मुङाव सासेनिफ्राय 5,000 राङै बिदों, लोगोसे रावनोबो खोन्थानो नाङा होननानैबो हुमखि होदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफोरा। PMAY नि अनगायैबो जब कार्ड, रेशन कार्ड बानायनायनि मुङावबो रां लादों, लोगोसे दा सोलिबाय थानाय अरुणोदय बिथांखिनि फर्म फिलआप खालामनायनि मुङावबो रां लादों होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा बुंथिदों दि प्रधान मन्त्रि आवास योजनानि गेजेरजों न' मोननो थाखाय दुखिया नखरफोरा 5,000 राङै होनो हानायमोनब्ला न'खौनो लुनानै लानो हागौमोन होननानै। अरुणोदय बिथांखिनि थाखाय रां होनांनायनि सायाव फेसबुकनि गेजेरजों सासे सेंग्राया सोंथि खालामनायखौ लानानैबो गुरु बाजार प्राइमारि कमिटिनि UPPL मावथि सुजित दासआ फैनानै सेंग्राखौ बायदि हुमखि होफैदों होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। अनलाइन भिडिअ गेम गेलेनो मोनैनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय सासे लाइमोना। बेबायदि जाथायखौ गुबुन हारिफोरनि गेजेराव खोनानो मोनबाय थानाय जादोंमोन, नाथाय बे खेबाव बर'नि गेजेरावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। चिरां जिल्लानि रुनिखाथायाव जादों बे जाथाया। सासे 16 बोसोर बैसोनि देग्लाय मेट्रिक आनजाद लिरनो गोनां लाइमोना मबाइलाव अनलाइन भिडिअ गेम गेलेनो मोनैनि थाखायनो बिमानि दख'नाजों गावनि गोदोनायाव दौलें फाननानै गावनि आगोमा जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला सेंग्रा गथ'आ बिफानि मबाइलाव गोबां अनलाइन भिडिअ गेम PUBG, फ्रि फायार गेलेयोमोन, जायजों गथ'आ निसा जाखाबायमोन। सानसे बिफानि मबाइला गावनि आखाइनिफ्रायनो गोग्लैनानै मबाइलनि स्क्रिनआ गाज्रि जादोंमोन, नाथाय COVID-19नि थाखाय होनाय मिनि लकडाउननि जाहोनाव मबाइलखौ मोजां बानायफिननायाव उन जादोंमोन, जायनि थाखाय लाइमोना मबाइल मोजां जानायखौ नेस्लाबनो हायि जानानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। मख'नो गोनांदि बेबायदि जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा सांग्रांथि होदोंदि आरोबाव जाहाथे लाइमोनफोरा बेफोरबायदि अनलाइन भिडिअ गेमनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाया आरो बेनि थाखाय न'खरनि सुबुंफोरानो बेनि सायाव नोजोर होनो नांगोन। मख'नो गोनांदि रिपर्टनि बायदिब्ला PUBG आरो फ्रि फायार अनलाइन भिडिअ गेमनि थाखाय थांनाय 2 बोसोरनिफ्राय दासिम गोबां लाइमोनफोरानो गावनि जिउखौ फोजोबस्रांबोदों आरो लाइमोनफोरा गुबुननि जिउखौबो लाबोदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कखौ मैया हाग्रा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लाबैद्या बिथाङा बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव BTCनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी, BTC हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी आरो सावस्रि बिफाननि EM अरुप कुमार दे बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। आसामनि 6थि माहारियारि पार्क महरै बेखेवजानाय रायमना माहारियारि पार्कखौ 422 बर्ग किल'मिटार होननानै मिथिहोदों रन्जित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे पार्कआव समायना रमायना मोन 155 जोलैनि सिखिरि, बायदिसिना दाउमा-दाउसा जिब जुनार दङ आरो गोबां दाम गोसानि दंफां लाइफांफोर दं होननानैबो मिथिहोदों आरो रायमना माहारियारि पार्क जौगानायनि थाखाय 7,9 लाख रां हरगोन होननानैबो मिथिहोदों बिथाङा। म्यानमार हादराव मिलिटारि प्लेन क्रेश जानानै 12 सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया म्यानमारनि मान्डाले नोगोरनि खाथियाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला मिलिटारि प्लेनआ 6 मिलिटारि पार्सनेल आरो माखासे बुद्धिस्ट मुंफोरखौ लानानै केपिटेल नाइपिडौनिफ्राय
पिन'लुइन टाउनसिम थांगासिनो दंमोन बेयावनो प्लेनआ क्रेश जानानै सा 12 सुबुंनि जिउ खहा जादों मख'नो गोनांदि सा 6 मिलिटारिफोरा मिलिटारि प्लेनजों बुद्धिस्ट मुंफोरखौ लानानै मोनसे मनेस्ट्रियाव धोरोमारि हाबाफारिनि थाखाय लांदोंमोन बेयावनो हरखाबै प्लेनआ क्रेश जानानै बे जाथाया जानो मोनदों बे जाथायाव सासे पाइलट आरो सासे दावबायारिया जिउ रैखा मोननो हादों बिथांमोनखौ उनाव फाहामथायनि थाखाय मोनसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों मा जाहोननि थाखाय प्लेनआ क्रेश जादों बेनि रोखा खौरां दासिम मोननाय जायाखै नाथाय बोथोर गाज्रिनि थाखायनो जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों रोखा खौरांनि थाखाय नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों रायजो सोरखारा आसामखौ आबुङै ड्राग्सनिफ्राय उदां खालामनो गोख्रोङै नाजादों जायनि थाखाय दासान्दि रायजोआव गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाफारियाबो जागासिनो दङ पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां ड्राग्स फालांगिरिफोराबो गोबां गुबुन गुबुन आदब बाहायनायखौ नुनो मोनदों बेबायदिनो सानै ड्राग्स फालांगिरियाबो एलपिजि सिलिन्डार लांग्रा ट्राकआव लानानै थांदोंमोन गोबां ड्राग्स नाथाय तिनसुकिया पुलिसनि गोख्रोङै सिग्रोमनायाव तिनसुकिया पुलिस थानानि सिङाव थानाय नेशनेल हाइवे 37 आव ड्राग्स सिखावै लांनाय एलपिजि सिलिन्डार ट्राकजों लोगोसे सानैखौ हमनो हादों मुंफोरा ट्राक ड्राइभार फ्रुजेन फुकन आरो जमुनाराम लिम्बु बिसोरनिफ्राय 6 लाख रांनि हेर'इन नारकटिक्स हमनो हादों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव ड्राग्स उदां खालामनायखौ नोजोर होनानै एनडिपिएसनि केलकुलेसननि बायदिब्ला थांनाय दान मोनसेयाव 23.8 कौटि रांनि ड्राग्स हमनो हादों होननानै फोरमायथिदों बेनि मादावनो 7.98 लाख रांनि हेर'इन 6 कौटि 10 लाख रांनि केनाबिस गान्जा 9 कौटिनि टेब्लेट आरो माखासे आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा टकिअ अलिम्पिक्सनि थाखाय सायख'जाबाय बिथाङानो आसामनिफ्राय गिबिसिन आइजो बक्सार जाय अलिम्पिक्सनि थाखाय सायख'जादों मख'नो गोनांदि गलाघाट जिल्लानि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा बावैसो सिगां एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव 69 केजि खथायाव ब्रन्ज मेडेल मोननो हादोंमोन बिथां लाभलिना बरग'हाया टकिअ अलिम्पिक्सनि थाखाय सायख'जानाया गोजोनथाव खौरां नाथाय गुबुन फारसेथिं गासै भारतनि थाखाय दुखुनिबो खौरां मणिपुरनि एशियान गेम्स गल्ड मेडेलिस्ट बक्सार दिंख सिं बिथाङा मैया जोबथा हां लाबाय बिथां दिंख सिंआ 1998 मायथाइयाव बेंककआव जानाय एशियान गेम्सआव सनानि मेडेल देरहानो हानानै भारतनि थाखाय जारिमिन सोरजिदोंमोन जायनि थाखाय बिथांनो 1998 मायथाइयाव अर्जुना बान्थाबो होनाय जादोंमोन बिनि अनगायैबो बिथांनो 2013 मायथाइयाव पद्मश्री बान्थाबो होनाय जादोंमोन बक्सार दिंख सिंआ 2017 मायथाइनिफ्रायनो केन्सार बेरामजों गाग्लोबजादोंमोन दा बिथाङा जोबथा हां लाबाय बिथांनि जिउ गोमानायखौ इउनियन स्पर्ट्स मिनिस्टार किरण रिजिजु बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनि लेङाइ नेहाथारि भद्रेश्वर बसुमतारी आरो माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा मैया मोनसे खौरांगिरि मेल जिरायदोंमोन बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय बिकेडब्लिउएसिनि इन्टारिम काउन्सिलाव बारग' एनडिएफबिनिनो दैदेनगिरि कसेन्द्रजित बसुमतारी अदेबानि बि कासार बिथांनो जिएमनि बिबान होनो थाखाय खावलायदों जाहाथे बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनो हायो बिथांमोनहा बुंथिदों दि जायनाखि बारग' एनडिएफबिफोराबो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बेनिखायनो सागानगिरिजों सागानगिरि मान होलायनानै बारग' एनडिएफबिनिफ्राय कसेन्द्रजित बसुमतारी बिथांखौ इन्टारिम काउन्सिलाव जिएमनि बिबान होनो थाखाय बिकेडब्लिउएसिनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिकेडब्लिउएसिनि मावफुं सोद्रोमाफोर आरो UPPLनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों